गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै फोरोंगिरिफोरनि थाखाय फिन मोनसे गोदान बिथोन फोसावदों आसाम सरकारा सम मथे फरायसालियाव थाङाब्ला आरो समनि सिगांनो फरायसालिनिफ्राय ओंखारबोयोब्ला फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसालिनिनो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा दानिया खैफोदाव गोग्लैनो गोनां जागोन डिपार्टमेन्ट अफ स्कुल एडुकेशननिफ्राय मोनसे बिथोन फोसावदों जेराव फरायसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा फरायसालियाव फैनाय आरो फरायसालिनिफ्राय थांनायनि समायखौ शिक्षा सेतु पर्टेलाव मख'नो गोनां जागोन जुदि 15 मिनिटनि सिगांनो फरायसालिनिफ्राय ओंखारलाङोबा बा 15 मिनिट उनावसो फरायसालियाव फैयोब्ला आरो बेबायदि दानफायाव खेबनैनि बारा जायोब्ला बेखौ हाफ डे केजुएल लिभ महरै लानाय जागोन फरायसालिनि आब्रुथि आरो समय मथे फैनाय आरो थांनाय समायखौ थि खालामनो थाखायनो बे फोसावथायखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो जेब्लानिफ्राय बे बिथोनलाइया फोसावजादों बे समनिफ्रायनो बे नियमा जागायबाय होननानैबो बिथोनलाइयाव मख'दों T20 वर्ल्ड कापआव पाकिस्तानी हानजाखौ फेजेननानै भारतआ देरहासार जानो हाबाय मोननै हानजानि गेजेराव गोख्रों गेलेनाय जाबाय थानायनि उनाव खालि 6 रान बांसिनाव देरहासार जानो हादों भारतनि हानजाया भारतनि बलार जसप्रीत बुमरा बिथांनि जोबोद मोजां गेलेनायनि थाखायनो पाकिस्तानखौ T20 वर्ल्ड कापआव भारतनि हानजाया फेजेननो हादों जेराव भारतआ 119 रान बानायदोंमोन आरो भारतखौ फेजेननो थाखाय पाकिस्ताननो 120 राननि गोनांथि दंमोन नाथाय बलार जसप्रीत बिथांनि मोजां गेलेनायजों पाकिस्तानखौ 113 रानाव लाखिनो हादों आरो 6 रान फारागथिजों देरहानो हादों भारतनि हानजाया T20 वर्ल्ड कापनि बे गेलेनाया जोबोद गेदेर जाफुंसारनाय जानो हादों जेराव 34,000नि गोबां सुबुंफोरा इन्डिया आरो पाकिस्ताननि बे गेलेनायखौ नायदों इउएसएनि निउयर्कआव थानाय नासौ काउन्टी इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव जादोंमोन T20 वर्ल्ड कापनि गेलेनाया रिपर्टनि बायदिब्ला इउएसएआव इन्टारनेशनेल क्रिकेट मेचआव सुबुंफोर बाहागो लानायनि मादाव बे इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय T20 वर्ल्ड काप गेलेनायावनो बांसिन नायगिरिफ्रा बाहागो लादों नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय मैयानि साना भारतनि गासै थागिबिफोरनि थाखाय मोनसे जारिमिननि सान जवाहरलाल नेहरूनि उनाव नरेन्द्र मदि बिथाङा सासे जाय खेबसेयैनो थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि समायखिराखौ लादों जेराव नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे सा 77 एमपिफोरा समायखिराखौ लादों अदेबानि मैयानि सानाव गासै सा 72आ समायखिराखौ लादों सा 71 एमपिफोरा समायखिरा लानायनि मादाव सा 30आ केबिनेट मन्थ्रिनि समायखिरा लादों साबाया मिनिस्टार अफ स्टेट इन्डिपेन्डेन्ट चार्जनि समायखिरा लादों आरो सा 36 एमपिफोरा मिनिस्टार अफ स्टेटनि समायखिरा लादों मैयानि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिआरनिफ्राय क'क्राझार लकसभा बियाबाव देरहासार जानो हानाय जयन्त बसुमतारी बिथांजों लोगोसे प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों बर' हारिनि गाननाय जोमनाय गामसा आर'नाइ बायदि गाननानै समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों मैयानि सानाव रिपर्टनि बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि काउन्सिल अफ मिनिस्टार्सआव इउपि आरो बिहारनिफ्रायनो बांसिन मन्थ्रिनि बिबान मोननो हादों बेनि उनाव महाराष्ट्रनिफ्राय मोननो हादों जेराव इउपिआव सागुनो मन्थ्रिनि बिबान होनाय जादों आरो बे सागुनि मादाव सासेया केबिनेट मन्थ्रि मोननो हादों बिहाराव 7 मन्थ्रिनि बिबान होनाय जादों 7नि मादाव 4 केबिनेट मन्थ्रिनि बिबान होनाय जादों महाराष्ट्रआव 7 मन्थ्रिनि बिबान होनाय जादों बे 7नि मादाव 2आ केबिनेट मन्थ्रि मोनदों ओजोंहाय गुजरात मध्य प्रदेश राजस्थान बेयाव साबायै मन्थ्रिनि बिबान मोननो हादों आरो उडिशा आसाम झारखन्ड तेलेंगाना पान्जाब वेस्ट बेंगल केराला बेफोराव सानैयै मन्थ्रिनि बिबान मोननो हादों आसामाव सर्बानन्द सनवालजों लोगोसे पबित्र मार्गेरिटा बिथाङाबो मन्थ्रिनि बिबानखौ मोननो हादों रुपनाथ ब्रह्मनि थाखायसो जों आसामनि सिङाव आरो भारतनि सिङाव थानो मोनदों नाथाय बिथांनि मुङाव लुनाय देहा फाहामसालिखौ फोजोबस्रांनो नागिरनाया इनाय जादों बे बिबुंथिखौ होदों खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझाराव थानाय सोरखारि आरएनबि अदेबानि रुपनाथ ब्रह्मआ सोरखारि देहा फाहामसालिनि सेटआप मेसिनारि एडमिनिस्ट्रेशन बायदिखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायनि हेंथायै सानफ्रामबो थाद'नाय गैयालासे धरनायाव जिरायदों
जेराव प्रमिला रानी ब्रह्म खाम्फा बरगयारी आरो रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो दिनै हानजा सुरनाय हाबाफारि लागोन आसाम सरकारखौ खोनासंहोनो थाखायनो दिनै हानजा सुरनाय हाबाफारि लागोन आरो बेयाव जाहाथे गासैबो रायजो राजाफ्रानो बाहागो लायो बेनि थाखायबो खावलायहरदों बिथांमोनहा खाम्फा बरगयारी बिथाङा फोरमायथिदों दि ब्रिटिशनि समाव बेंगलखौ बोखावनाय समाव सोनाब बंग आरो सानजा बंगआव बोखावनाय जादोंमोन जाय सानजा बंगआ बांलादेशआव दंहैयो आरो दानि जि गवालपारा सिगांनि समाव गासै मोनद' जिल्लाखौ लानानैसो गवालपारा जिल्लामोन बे गवालपारा जिल्लाखौ सानजा बंगआव लांनो थाखाय नागिरदोंमोन नाथाय रुपनाथ ब्रह्म बिथांमोननि गोख्रों धरना होनायावसो गवालपारा जिल्लाखौ मोननो हादों जायनि गेजेरजों जों आसामनि सिङाव आरो भारतनि सिङाव थानो मोनदों बेनिखायनो बिथांनि मुङै लुनाय देहा फाहामसालिखौ फोजोबस्रांनो साननाया इनाय जादों होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया आरो रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिखौ लाखिनो थाखाय जों सिगांनिफ्रायनो सोमावसारबोदों नाथाय UPPL आरो BJPनिया सोमावसारनायाव बाहागो लाया बिथांमोना बेखौ पार्टी लाइनाव लांदों नाथाय देहा फाहामसालिया रावबो पार्टीनि नङा रावबो हारिनि नङा गासै रायजो राजानि थाखायनो होननानैबो बुंथिबावो फारसेथिं नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रिनि समायखिरा लादों बेराफारसेथिं समायखिरा लाफुबाय थानाय समावनो उदखारिनि गाग्लोबनाय जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिनि गेदेर गाग्लोबनाय जाथाय जादों सिबियारिफोरनि बासखौ गाग्लोबनायाव 60 सिबियारिफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 33 सिबियारिफ्रा जोखोम जानो गोनां जादों जम्मु एन्ड काश्मीरनि रियासी जिल्लायाव जानो मोनदों बे उदखारिफोरनि गाग्लोबनाय जाथाया रिपर्टनि बायदिब्ला रियासी जिल्लायाव थानाय शिबखरी थानसालिनिफ्राय सिबियारिफोरा बासजों फैबाय थानाय समावनो मोनाबिलि 6 रिंगा 10 बाजियाव लामायाव जमनानै थानाय उदखारिफ्रा सिबियारिफोर गाखोनाय बासनि सायाव जेरै हागौ एरै गुलि गावग्लुंदों जायजों 60 जिउ खोमानो गोनां जादों आरो 33 जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बायदिबावबा उदखारिफोरनि गुलि गावनायजों बास सालायग्राया बासखौ सामलायनो हायाखै जाहोनाव गोथौ हाखराव बासआ गलांदों उनाव ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे इन्डियान आर्मी आरो CRPFनि हान्जाया फैनानै रैखा खालामनायनि खामानिखौ मावफैदों आरो जायफोर जोखोम जादों बिथांमोनखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों उदखारिफोरखौ रजौरी पुन्स रियाची आरो गुबुन गुबुन गोजौ हाजो ओनसोलफोराव थाखुमानानै थानायनि सन्देह खालामदों रायजोआव फिन नाव जाब्रबथाय बुरलुंबुथुर दैमायाव नाव बेलथायनायनि थाखाय 3 सुबुंफोरा गोजावलांदोंमोन उनाव 2 सुबुङा गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों नाथाय सासेया दासिमबो गोमानानै दङ माजुलिनि खोरदैगुरियाव जादों बे नाव जाब्रबथाया फोरमायथिनाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि साजों 3 सुबुङा नावजों मोसौ लायनो थाखाय थांदोंमोन नाथाय बेयावनो रुगुं मोननायनि सिगांनो नावा बेलथायदों जायजों 3 सुबुङा गोजावलांदोंमोन उनाव 2 सुबुङा गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों आरो सासेखौ दासिमबो मोननाय जायाखै SDRFनि हान्जाया गोलाव समनि उनावसो फैनायनि थाखायनो बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा गोमानाय सुबुंनि मुङा उत्पल सैकिया बिथाङा सोरखारि नङै फरायसालिनि फोरोंगिरिबोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदिया समायखिरा लानायनि उनाव BJP राजखान्थि दोलोनि गेजेराव रंजानायखौ नुनो मोननाय जादों गुबुन गुबुन रायजोफोराव नरेन्द्र मदि बिथांनि मददगिरि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरि मावथिफोरा रंजादों मैयानि सानाव आसामावबो मैयानि सानाव रंजादों BJPनि मावख'फोराव दल पेम्पा दामनानै बमा गावनानै रंजादों आरो गोदै जाग्रा रानदों गावसोरनि गेजेराव मैयानि सानाव गासै 72 MPफोरा समायखिरा लादों बेनि मादाव नरेन्द्र मदि बिथाङा गाहाय मन्थ्रिनि समायखिराखौ लादों मैयानि सानाव समायखिरा लानाय मन्थ्रिफोरनि मादाव मुंफोरा जाहैबाय राजनाथ सिंह अमित शाह नितिन गडकरी JP नड्डा शिवराज सिंह चौहान निर्मला सीतारमण S जयशंकर ML खट्टर HD कुमारस्वामी पीयूष गोयल धर्मेंद्र प्रधान जितेंद्र मनजी लालन सिंह सर्बानंद सोनोवाल डॉक्टर वीरेंद्र कुमार K राम मोहन नायडू प्रहलाद जोशी जुएल ओराम गिरिराज सिंह अश्विनी वैष्णव ज्योतिरादित्य सिंधिया भूपेंद्र यादव गजेंद्र सिंह शेखावत अन्नपूर्णा देवी किरण रिजिजू हरदीप सिंह पुरी मनसुख मंडाविया G किशन रेड्डी चिराग पासवान CR पाटिल आरो माखासे खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो SD बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों